दैसा सेराव जनानै रावबो गैया हारसिङै मा सान्दों गंस्रिनानै दरसि दरसि नुदोंमोन ना मोगथाङाव नुदोंमोन ना लामा सामायाव नुदोंमोन माब्लाबा नुबायमोनदि साया माया नोंनि महरखौ बिफां बारस्लाय बारस्लाय दाउखौआ मानो गाबो आय' गोसो आंनि फाग्ला जायो आय' मेगनजों मोदै गयो आय' मेगनजों मोदै गयो। जाथाया आंनि थाखाय जोबोरैनो गोमोथाव जाथाय। आं मालाबाबो सानफेराखैमोन जे आं बेबादि मोनसे बान्था मोनहैगोन होननानै। नाथाय इसोरनि अननाय आरो सोरनिबा अननायनि गेजेरजों दिनै आंखोदि बे गिदिर मोनसे बान्थानि थाखाय सायख'बाय। बर' हारि नङाब्लाबो असमनि मानसिया जे दुलाराय असमिया सात्र सन्था बे संगठननिफ्राय बे बान्थाखौ आंनोनो होनो थाखाय जे आंखौ सायख'बाय बे जोबोरैनो आंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आं जोबोरैनो मोजां मोनदों। बिसेसकरि आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि फारसे आङो साबायखर बावहरो जे बिथाङानो आंनि नामखौ थिसननानै होनाय बायदि जादों। नङाबा बिथां बे असमिया सात्र संगठना आंखौ मिथिनाय नङामोन। दा बिथांनि मिथिहोनायाव दिनै असमिया सात्र सन्थानि माखासे मावथि फालोफ्रा आंनि न'आव आंखौ होसोबोनानै आंनि बे खौरांखौ दैथायो आरो लोगोसेनो आंखौ मैयानि समाव बरायो क'क्राझार डिस्ट्रिक्ट आसुआ। दा दिनै बे बेलायावनो दिनैनि बे फुंनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बिथाङाबो बर'नि जानानै गावनि माखासे मावथि फारियाफोरखौ लानानै आंनि न'आव फैनानै दिनै आंखौ बरायो। आं जोबोरैनो गोजोनदों। बेबादि गोजोननायखौ आरो द्वितीयबार बहा मोनबावनो आङो मोनाबो जानो हासिगौ। नाथाय दिनै आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों। बेखौ आं बुंबाबो बुंस'नो हानाय नंला। बेफोरबायदि हारिमुनि बिथिङाव सारा माब्लानिफ्राय खामानि मावजेनबोदोंमोन सार? बे हारिमु बिथिङाव मावबोनाय खामानिया बुंनो थाङोब्ला 1985निफ्रायनो सुरुवात होननानै बुंजायो। आगोलनि जिबनाव फरायसा अबस्थानिफ्राय आङो सोलोंनायजोंनो दिन थांदों। माने मिउजिकखौ मानोबा सोलोंनो गोसो जायोमोन आङो। खालि आं गान खनग्राबोमोन खिन्थु गान खननायनि सिङावनो जे अनेक खोथा सोलोंनांगौ दङ बे जिनिसखौ आं मोनदांदोंमोन आरोखि। जायनि थाखाय आङो सिगां 1985नि सिगांहालागै आङो दाब दाब जायगायाव अनेक गुरु लानानै आङो मिउजिकखौ माबोरै साजायो मिउजिकखौ माबोरैहाय लिरो बेनि सोमोन्दै आङो गियानखौ लादोंमोन आरोखि। दा बेनिफ्राय जेब्लानाखि आं एसे हाफुंनो हानाय बायदि जाबाय मावनो बे समनिफ्रायनो आंनि गोसोनि लुबैनाया बारानिफ्राय बारा जादों। बोरैहाय आं मोनसे मिउजिक बानायनो, बोरैहाय आं मोनसे स्वरलिपि लिरनो, बोरैहाय आं मोनसे एरेन्ज खालामनो बेखौ सोलोंनो बिराद माने लामा नागिरदोंमोन आरोखि। दा बेनि गेजेरावनो बबानि जोनोम।
बबा भिडिअ फिल्म बेनि जोनोम जाहैबाय 1985आनो दा बेनिफ्रायनो सुरुवात आंनि माबाया बे हारिमु लाइनाव हाबा मावनाया बेनिफ्राय थाबथानाङाखिसै बेनि मोनसेनि उनाव मोनसे गान रेकर्डिंबो खालामबाय बे फिल्मनिनो स्ट'रिबो लिरबाय माखौबा डाइरेक्सन खालामबाय मानिबा स्क्रिप्ट लिरबाय आरो गान लिरनायाथ' फ्राय मोनफ्रामावबो गाना आंनि लिरनाय जायो मेथाइखौ ओमफ्राय एरेन्जखौबो आंनो खालामनाय जायो सावथुन हिसाबै मोनबेसे लिरदोंमोन सावथुन हिसाबै दा 10थासो जाबाय खोमा जेनेबा बबा आलायस्रि बेहेर आरो बेनिफ्राय बुहुत आरो बेनिफ्राय गुमुर आब' ओमफ्राय इनायनि फानजारि बिनिफ्राय खासिबारि ना मामोनलाय बेफोर सावथुननि अनसायनायखौ माबायदि मोनदोंमोन रायजोफोरनिफ्राय रायजोफ्रा गासिखौबो अनसायनाय बायदिखौनो आं मोनदों मानो होनबा रावबो गाज्रि बुङाखै आंनि खोमावबो हाबाखै दाथ' बुङो सावथुनबो दिहुनदों नामा बे समाव गावनो दिहुनदों प्रडिउसार हिसाबै आं प्रडिउसार हिसाबै दिहुननो हायाखै माने बिराद फैसा थाखानि माबा नालाय दा माखासेफोर रावबो बिदि बेक्तिगत दिहुननाय गैफेरा गासिबो मोनसे कमिटि दानानैसो बे जिनिसखौ बयबो माबानाय आरो बे कमिटियानो आंनो एसे एनै खस्थ'नि माबा होयो आरोखि मेथाइनि बिथिङाव आरो मा मेथाइफोरखौ लिरदोंमोन नोंथाङा मेथाइ बिथिङावथ' सिनेमायाव एसे बैसागु मेथाइबो मोनदों आर'ज मेथाइबो मोनदों आरो बेनिफ्राय बांसिनानो आथिला थारमाने बांसिनानो मडार्न मेथाइ बे नोंथांनि जे लिरनाय सावथुनफोराव नोंथांनि रोजाबनाय मेथाइफोर दङ नामा आरो बे मेथाइखौ नोंथाङा खननानै देखायनानै आं सम आंबो खनदोंमोन आं माने खननायखौ एसे खम खालामनांनाया फरायफुनाय समावनो टन्सिलाइटिस जादोंमोन आरोखि ओमफ्राय बेखौ अपारेसन खालामनायाव डक्टरा माना होनायलाय आंखौ खननायनिफ्राय एसे जानगार थानो थिनदोंमोन आरो होमब्लाबो आंनि गोसोआ मानियाखै आरोखि सम खननांदों आङो दा बे आलायस्रियाव खनदों आङो बबायाव खनदों आङो आंनो गारां होदों बेबायदिनो दस्रायाव सोरखौ आं होआखिसै गासिबो मिउजिक एरेन्ज खालामनाय मेथाइ ससे रोजाबनो हागोन नामा पपुलारनाथ' बबाव बा एसे ना फिल्मनि बादै फिल्मनिखौनो आं एसे बुंनोसै जेनेबा दैसा सेराव जनानै रावबो गैया हारसिङै मा सान्दों गंस्रिनानै दरसि मा सान्दों गंस्रिनानै दरसि आंलाय सान्दोंमोन नोंहा जेबो दुखु गैया आंलाय सान्दोंमोन नोंहा जेबो दाहा गैया नाथाय दिनै मानि हांमा सुरदों नों दैसा सेराव जनानै रावबो गैया हारसिङै मा सान्दों गंस्रिनानै दरसि मा सान्दों गंस्रिनानै दरसि बेनोसै गोलाव दंबाय एखमबा गोसोआव फैला बबा फिल्ममोन आरोखि बबा सिनेमानि नोंथांनि सोलोंथाइ जिउनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा सोलोंथाइनि जिउआव आंथ' गामिनि LP स्कुलावनो सोलोंदों गामिनि LP स्कुलाव जोंहा आंनि बिमायं बामाचरन ब्रह्मआनो हेड मास्टारमोन उन्दै समनिफ्राय आं बिराद गान बाजना नायग्रा हुदा दंमोन आरोखि बे खाथि खाला गोदोथ' लांदां गान जायोमोन ना जात्रा गान जायो बर'नि
बेफोर गानखौ आङो थानाफोरजों लोगोसे थांफा नायग्रामोन ओमफ्राय फरायनायाव द्रप जालांसै आरोखि टेनसनानो थानोसै उन्दुनानै थानोसै फराखौ हैनो हाला ओमफ्राय जा बुजानोसै जोंहा बिमायं आयंआ मा आंखौ रायै बुयो एखमबा बिदिनो नोंसाय नों दिनै गानाव मा नुवा माबायदि गानमोन खोनासंमोना बे माबानि राजकुमारि गान दोंसे खनना होनोसै नोङा खननो हाब्ला नों आरो नैबे लावथिया बायबावगोन नोंनि बिखुङाव ओरै होनबावो नोंसाय माबे राजाया माबायदि बक्ता होदों होनायसाय ओरैबायदि हाबाब एखमबा बुजानो गिबाय बुगोनबो नामाथाय जि बुखाबायबो बुजा गिनायनि उनाव ससे जा हायो बेखौनो होयो दिनैनिफ्राय लेखा फरायनांगौ बिदि दाथांसै होननानै माबानो होयो आरोखि दा ओमफ्राय सानबाय आं फरायनांखागौ फरायाबा बोरै जानो बिनि सासनजोंनो LP स्कुलखौ मोजाङै पास जाबाय आङो थेवबो बृत्ति मोनाखिसै बेनिफ्राय बे समाव आङो दतमा ME स्कुल हाइ स्कुला जाथ'वाखैमोन प्राइभेट ME स्कुलाव हाबहैबाय ME स्कुलाव हाबनानै आरो एसे फ्रिसिन जाबायसो आङो दाना गान नायनाया आगोलावथ' हेडमास्टारनि LPनि हेडमास्टारा आयंखौ गिनानै एसे खम जाबायमोन आरो फ्रि जानानै बारासिनसो जाहैलायबाय बे समाव जोंहा न'खराव एसे लामाबो गोजानमोन नालाय साइकेलबो बायना होनो हायाखैमोन आंनो आफामोनहा ओमफ्राय बोरसि जरायाव बे दा माबा मोना गैया होमबा सिनायहाय नोहा बिसर्जन बिफा दा बे बिसर्जनखौ फोरोंनो आंखौनो टिउसन बादि दोनहैयो आरोखि बिसोर होनबा LPआव माबा थाहैनोसै थाना खाथियावनो गान फोरोंग्रा दंमोनलै बिसोरनाव माबा पार्टि दं बोरसि जरा गान पार्टि बा तालिम जाबाय बे तालिमाव थ्रोब हाबहैफ्राङोमोन आङो बिसोरनि गान खननाय माबाखौ बक्ता खननाय खोनासंबाय थायोमोन आरोखि बिदिनो बेबादिबो एसे लुजार जालांदों थेवबो गाननि दिगै दावखोदों आरोखि बेनिफ्राय स्कुलाव फांसन थांसन जाबाय मेथाइ खनग्रा जाबाय आगोलथ' गियान दायनि होननाय मोनसे माबा प्रग्राम थायोमोन स्कुलाव प्रति सनिबार बिदिनो स्टुडेन्टखौ ज' लानानै सोर मा रोंगौ बिनि माने खनहोयोमोन आरोखि माबा सल' खिन्थाहोयो सोरखौबा आबृत्ति गायहोयो सोरखौबा खन्थाइ माबा खालामहोयो सोरखौबा बिदिनो मेथाइ खनहोयो दा बे मेथाइ खननाय माबायाव आङो बिराद बाहागो लायोमोन आरोखि जोबथियाव नोंथाङा बेसेबांसिम सोलोंनो हाखो हा जोबथायाव नोंथाङा बेसेबांसिम सोलोंथाइ आं जोबथायाव बिदिनो फैनानै आङो ग्रेजुवेसनखौ लानो हाबाय आरोखि बबेनिफ्राय माबाया हायार सेकेन्डारिया बि बरुवा कलेजनिफ्राय गुवाहाटि हायार सेकेन्डारि नङामोन गोदो PUसोमोन होमबाबो 2 इयार्स PU बिनिफ्राय हेन समावनो आफाबो आइबो बिराद बेमारि जाबाय ओमफ्राय आंनो खरस पाति हरनो हाया जाहैबाय ओमफ्राय हजोंनिफ्राय फोजोबनानै आं क'क्राझार कलेजाव आं ग्रेजुवेसनखौ लाफैनाय बायदि जाबाय आरोखि ओमफ्राय लाखांनानै बे 1982 ग्रेजुवेसन बिनिफ्राय आं हजोंनिफ्राय बे ग्रेजुवेसन लाफैनाय समावनो आङो गसाइनिसिना माबायाव हाइ स्कुलाव बेवहाय फोरोंगिरि प्राइभेट आरोखि कनकेसन नार्जारि बेनि हेडमास्टारशिपआव आं बेवहाय एसे प्राइभेटलि मास्टार मावबोदों आरोखि बेनिफ्राय ग्रेजुवेसन ओमफ्राय नैबे माबायाव दतमा गार्लस हाइ स्कुलाव बेनिफ्राय आङो गभर्नमेन्ट माबायाव आं बेवहाय हाबनो हादों आरोखि बेसेबां इयाराव फैखो बेयो 1978 बे समाव ग्रेजुवेट जानो हायाखै दा बेनिफ्राय गभर्नमेन्ट माबायाव आङो ओरैनो ग्रेजुवेसनबो मोनबाय आरो स्कुलावबो गभर्नमेन्ट जाबाय ओमफ्राय बेवहाय थाग-थिग साख्रि हिसाबै बेवहायनो जोबथा दाखालिसो 2016आव रिटायार्ड जाबाय आङो बेनो
नोंथाङा बे गान बा बहाबा सोलोंथाइ लाहैदोंमोन? सोलोंथाइया आंना फार्स्ट सोलोंनाया रैसुमै संगित एकाडेमि क'क्राझार बे आंनि मोनसे टार्निं पइन्ट मिउजिक लाइनाव गोदान लामा होनाया बेनो आरोखि बेनि प्रिन्सिपाला जाबाय आदा बेनुधर बरगयारी दा बे आदाया आंखौ बेनुधर बरगयारी नङा बेनुधर गयारी दा बिथाङा आंखौ जबरदस्त नों बहाय फै नों खालि मेथाइ खनलाबाय थानानै जानाय नङा बे फांसनाव थांलाबानो जानाय नङा नोङो साइन्सखौ रोंनांगोन नोङो होननानै दाना बे लखनौ भातखान्डे लखनौ इउनिभारसिटिनि मोनसे बेहाय माबा जायो आरोखि बिसोर ब्रान्स लाबोबाय दा बेवहायनो सोलोंबाय सोलोङै बेहाय आङो बिदिनो 80 ओजोंबो ग्रेजुवेसन मोनबाय आरो बहायबो आङो माबा मोनहैबाय बिसारत पास खालामबाय दा बेवहाय पास खालामखांनायनि उनावहाय सासे मानसिया आरो आंनि सायाव नोजोर गोलैबाय बे जाबाय प्रदीप महन्त क'क्राझारनि सासे आर्टिस्ट बे क'क्राझारनि दानि बे माबा होनबा पुलिसफोर गैया होनबा खोलानि दा बेवहाय कয়েকটা खनायाव माखासे आर्ट नुगोन बानायनाय दा बेफोर गासिबो बे प्रदीप महन्तआमोन बेहा कला बिद्यालय होननाय मोनसे स्कुल दंमोन बेहाय माबा क'क्राझाराव आर्टनि सायाव आखिनाय माबा स्काल्पचार ओमफ्राय माबा माबि हानि माबा मुर्ति दानाय माबा दानाय बिदि मोनसे स्कुल दंमोन दा बियो मा खालामबाय बे स्कुलनि साहायज्यनि थाखाय मोनसे गान केसेट दिहुननानै मार्केट खालामसै आरोखि दा बे जेरै सानदों ओरै आंखौ बुथुमबाय ओमफ्राय खनिराम बसुमतारी बेखौ बुथुमबाय आरो बेनिफ्राय निहारिका ब्रह्म आरो बेनिफ्राय जों माबा रजे ब्रह्म बे दादामसै नोङो होनो खुंग्राया बे मोनसे आरो बेनिफ्राय सासे दंबावो जों मसलपुरनि जाहग दे जोंखौ लानानै मोनसे केसेट बानायनो थाखाय गान रचना खालामनो थिनबाय दा गानाथ' फ्राय दंखाजोबो जों गोदोनिफ्राय खनबोखानाय ओरै गान दं ओरै गान दं दा बे गानखौ लानानैनो खनथिबाय जाबाय होनबालाय केलकाटायाव लाना थांबाय केलकाटायाव लाना थांनानै आलकनाथ देनि एरेन्जारशिपआव बिथाङा मिउजिक बानायबाय बायदिसिना बानायबाय बिनि एरेन्जारशिपआवनो उषा उत्थुपनि भाइब्रेसन स्टुडिअ नामखरा स्टुडिअथार उषा उत्थुपनि दा बेहाय रेकर्डिं खालामबाय रेकर्डिं खालामनानै दा बेनो नामा थाबाय मामा केसेटनि नामा जाबाय बर' मडार्न सं केसेटनि नाम दोनबाय असमिया मानसि हिसाबै असमियानि नामखौबो दोनाखिसै बर' मानसि हिसाबै बर'नि नामखौबो दोनाखिसै बे इंलिसनि नामखौसो दोनबाय बियो बर' मडार्न सं बाहाय गासै 8 आंनो बेवहाय 3 मोनदों बे सिमाङाव नुदोंमोन ना मोगथाङाव नुदोंमोन ना सिमाङाव नुदोंमोन ना मोगथाङाव नुदोंमोन ना लामा सामायाव नुदोंमोन माब्लाबा नुबायमोनदि साया माया नोंनि महरखौ खोनाबाय मोनोदि रोमै नोंनि गारांखौ बेनोमोन आरोखि जोबथारनायाव नोंथाङा बेफोरबायदि गोबां गान मेथाइ बा गुबुन बिदि हारिमुनि बिथिङाव खामानि मावदों नोंथांनि थुलुंगा हिसाबै नोंथाङा माखौ होननानै सानो थुलुंगा हिसाबै अबस्स' आंनि गोसोआनो थुलुंगाखांनाय आरो लिरनाय मादाव बोरैबा बे माबाफ्रा प्लटफ्रा बोरैबा जाखारफैयो बेबायदि जाखारफैयो ओमफ्राय लिरनाय जायो आरोखि आरो बे समाव सेंग्रा बैसोथ' बिदिनो माबा माबिथ' फैखायो एसेयानो बेबायदि
नोंथाङा दि गोबां सावथुनबो बानायबोखादों लोगोसे अ बे सावथुन बानायबोनायाव नोंथांजों लोगोसे सोर दंमोन हेफाजाबगिरि एबा नोंथांजों लोगोसे खामानि मावफानाय साथामसोनि मुंखौ नोंथाङा मख'नो हागोन नामा? बिसेस करि खनिन बड'सा बिथाङा थैनानै थांबाय फुथाला अस्तादमोन बिथाङा जोबोद माबा एक्टरथारमोन बेबादि एक्टर दा नुनो थांलिया खनिन नोंसोरो नुदोंना नुवाखैथाय बेनि महरखौ बिथाङा हथादे फिल्म बानायफुनायावनो प्रेसारजों थैदों बिथाङा बे हाबाजों ओमफ्राय बाव फैबाय जोंहा रुपेन बसुमतारी रुपेन्द्रनाथ बसुमतारी जायनाखि बेहेरनि स्क्रिप्टखौ बेनो बानायदों आरो बेनिफ्राय आंनि बे बर' फार्स्ट बर' फक केसेट बारदै बे बारदै केसेटआव आं बेखौ मेथाइ दोंसे खनहोदों रुपेन्द्रनाथ बसुमतारीनो आंनि स्क्रिप्ट आंनि सुर होनाय बे जाबाय मिलिटारि गान निस्सय खोनाबाय खोमा मिलिटारि गानखौ बिफां बारस्लाय दाउखौआ मानो गाबो आयो गोसो आंनि फाग्ला जायो आयो मेगनजों मोदै गयो आयो मेगनजों मोदै गयो हाबाब खाफाल मोजांमोन मावना जादों हनै हाहु माइ बाख्रि बेसुनि मावनानै जानांदों मेलेकथारि साख्रि मेलेकथारि आयो बैसागु बोथोरनि बिफां सारि दैसा सारि हाजो हाला लारि बेफोरखौ लानानै खनदों आरोखि दानिया पाहारावसो थायोमोन नालाय बियो ओजों गामिनि बैसागुखौ गोसोखांहरदों दा बेहा फैनोबो मोनाखिसै नालाय दा बेवहायनो बिफां लाइफांफोरखौ नायनानै मेथाइ खनबाय आरो बिदिनो नोंथाङा नोंथांनि बेफोरबायदि खामानियाव न'खरनिफ्राय माबायदि न'खरनिफ्राय आं जेबो बादा मोनाखै उनावहालागै जेनेबा आंहाबो हाबा जाबाय दा हाबाया माबा जादों हाबायाथ' एसे सिगां जाथारदों बे आइ आफा माने नोरजिया जानायावनो लानांदों आरोखि दा नोंथांजों लोगोसे न'खराव सोर दङ दा आंजों लोगोआव दा आंनि बिसि 1 नाम्बार ओमफ्राय आंनि फिसाला देरसिन मास्टार मावो बेबो रेडिअ आर्टिस्ट बेनिफ्राय सासे हिन्जावसा बे काजलगावआव हाबा जाबाय आरो बेनिफ्राय सासे हिन्जावसा नै बाथाबारियाव हाबा जाबाय आरो बेनि दुइसिन फिसाला बिजु होननाय बियो मेडिकेल डिपार्टमेन्टआव ड्राइभारनि माबा मोनबाय खामानि मावनाय बिदिनो आलादा रायजो जाबाय बिहामजोबो लाबाय आं होबाय आरो बेनिफ्राय सासे दुइसिन दं ओमफ्राय बिहामजोबो लाबाय आं होबाय आरो बेनिफ्राय सासे दुइसिन दं सिजु ब्रह्म होननाय बेबो सासे मोसाग्रामोन दा खिन्थु बे MA खौ खुनुरखम उथ्रिनानै क'क्राझारावनो बे सोरबा कन्ट्राक्टरनि लाइनाव माबा माबि मावना जागासिनो दं आरोखि गासै साबैसे गासै साबा होमबा बिदिबा नोंथाङा न'खरनिफ्राय जेबो हेंथा मोनाखै आरो जेबो हेंथा गैया बर'सो उत्साहसो मोनो दा बिदिनो मेथाइ माबाफोर बैसागुफ्राव मेथाइ खनब्ला गासैबो मोसाफाजोबोसो नोंथाङा बर'नि अनगायै गुबुन हारिनियाव आखाइ होदोंमोन नामा बर'नि अनगायै गुबुन हारियाव आखाइ होथाराखैमोन होनायालाय आरो बिदि चान्सबो मोनखायाखै बे नाथाय मोनसे चान्स आंनाव फैबाय सौथारानिफ्राय बे राजबंसिफ्रा रंगिला होननाय मोनसे केसेट माने राजबंसिनि मेथाइनि केसेट बे खालामनो सानदों बिसोर सानबाय आरोखि बेनिफ्राय बिसोर
अरुण नार्जारिखौ बे आलायारन खनग्रा अरुण नार्जारिखौ खनगिरि हिसाबै लादों आरो अरुण नार्जारि खननायल' नङा बेहाय आरो माखासे मेथाइबो राजबंशी भाषानि लिरनानै होदों आरोखि बेनिफ्राय मा जाबाय बेनि मिउजिकखौ सोर बानायनो आरो माखासे सुरखौ सोर होनो बिसोरो राजबंशी माखासे दुलाल होनलायनाय दंमोन बिसोर फैनानै बे अरुणानो आंनि न'आव लेंबोबाय ओमफ्राय आं न'आव फैनानै किबर्डआव मिउजिक एरेन्ज खालामनो थिनबाय ओमफ्राय खनग्राफोरखौ लानानै बिसोरनि सुरफोरखौ लानानै मख'आं होना होबाय ओरै खालाम होननानै दा आं मिउजिकखौ एरेन्ज खालामबाय आङो एरेन्ज खालामनानै माबायाव गुवाहाटि स्टुडिअ लांनानै बिसोरखौ खनहोहैनाय जादों आरोखि माखासे ससे लामा आं मावजोबनाय बायदि जाबाय आरो नोंथाङाबो खनदोंमोन ना आं खनाखसै गावसोर मिउजिकल' लानानै आरो एरेन्जारशिप कन्ट्रलार हिसाबै माने एरेन्जारशिपआ कन्ट्रल खालामनांगौ नालाय गासिबो खनग्राफोरखौ माबे मिउजिकनि उनाव माबायदि खनगोन माबाखौ बेखौ कन्ट्रल खालामजोब्बाय आङो अरुणखौबो कन्ट्रल खालामफानो मोनबाय आङो अरुणनि फिसाजोआबो खनदोंमोन बे माबाखौनो दा बेनो आरोखि आं मालाय हारिनि देंखोनि लाइनाव आं मिउजिक बानायनो मोनबाय आरोखि जिहेतु नोंथाङा 27 डिसेम्बर खालाराव गुवाहाटियाव नोंथांनि बे बान्था आसुनि फारसे मा बुंहरगोन आसुनि फारसे आङो बाख्नायगोन बाख्नायाबाथ' उपाय गैया मानो होनबा जे आंखौ नायसनदों हाग्राबारियाव जे मोनसे बिबार नुनानै बिसोरदि बेखौ खाफैदों बेनि थाखायनो बाख्नायनांगोन मानो होनबा बे मालाय हारिया जे जोंबादि जाम्बा बर' हारिखौ बा आंबादि बर' मानसिखौ जे सायख'नानै हाथा हामा नागिरफैदों बेनि थाखायथ' खुब बाख्नायनांगोन आङो बाख्नायथारनांगोन आरो बेनिफ्राय आंनो मा नांबावगौ जिबादि जेखौ आंनाव सिमांबो गैयामोन बेनो आंनाव जानानै फैबाय बेनिफ्राय आरो मा साबसिन खाफाल दंबावो बेनि थाखायनो आं गोजोननाय मोनदों आरोखि बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव